Hıç! गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं Oi गुमै आयै बेसारा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामनाङा गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा मानो हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन बिबोनांबो दंलायबावो आगोलनिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नोंलाय ना नोंहाबो बिबोनांजों हाबाबो जाखालायबावनाय नोङो लासै लासै बुं खाथिनि रुमावनो दङ मा घन्टानो थाइलाय बारलाय आगोलावलाय मानोथो हाबा जाखानो होनना खोन्थायाखैमोन नोङो बे खुसि साबाखौलाय आंलाय मानो नांगौ अराबा अर जरायनायावसो बाहायो आं खुसि साबाखौ आदा नों आंखौ बासिनो हागोन नाथाय नों आंनि खोथाखौ खनसे खोनासं मा खेन्थानो खोनासंबावनांगौब्रा बिबोनांजों लाइन मारि है आदा प्लिज आंखौ बुंनो खाबु हो बिनि उनाव गासिबो नोंनि सायावसै मा बुंदो देनाय बुंनाय बेनो ना ड्रामा खालामबावनो नागिरदों आंहा गथ' गथायाबो देरबाय ओरै होननो नागिरदों नोङो आं बे गथ' गथायनि बाथ्राखौनोथ' बुंनो सानदों हे देखो नोंआलायनो आंनि खाफालाव खुदिया बामनो मोननायनि लिरनाय गैया देबला ओइ देबला आं हाबा जानायब्लाबो हाबा जायै बायदि जानानैसो दं फैसा थाखानि लबावनो आंनि आइ आफाया आंखौ सासे बेंग्रा हौवाजोंसो हाबा हरदों आंनो खुदिया नांगौ आदा आंहाबो सासे बिमा जानो हास्थायनाय दं देबला I see my God I am sorry नों आंजों खारफालांनो हागोन ना हाया हागोन आदा मानोना आंनि जिउ मोनसेखौ ओरैनो ओंथि गैयै फोजोबनानै बारहोहरनो सानाखै आंहाबो गावनि असे खुदियाफोरजों स्रिं जिरायनानै खाजा जानायनि सिमां दं जाथारबाय सना जाथारबाय सना
खोनाबाय आदा हजों ओंखारबोलाय हजों फैलाय आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि 2 नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो जों फैदोसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफ्रानो होन माबायदि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द' खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थमखि होनाय जाबायलै नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै जियानो जादो दा फानायो रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोल्ला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै समायना न' लुगोन न' बे न'नि लांगोनायाव समायना बिबार बागान थागोन बिबाराव बेरे सिखिरिफ्रा बिदै सोबगोन बेसे समायगोन जाय न'आव नोंजों आंजोंल' थागोन गथ' गथायबो खाङा नामा खांगोन अब्लालाय नोंजों आंजोंल' बोरै थानो समायना समायना देलों देलों सानै गथ' जागोन सना बे गथ'फ्रानो लांगोनायाव जिरायनानै पाबजि गेलेबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो 3 नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालायजाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनाव अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफ्रानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेन हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरबक खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै आं लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै बुरबेक नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक जाथ्रा गैयि बाथ्रा बुंना मा सानदों नोंलाय आंनि बुद्धिखौलाय थांग्रो नोङो औ थांबाय हेलौ आदा नों मानो दाबो फैदिया नै आगै थांबाय दं नों थफ्ला थफ्लिखौ लाखाजोब्बायथ' औ आं लाखाजोब्बाय गासिबो दे सना थांबाय दं सिन्था खालामना नै मोनहैसिगोनानो ओइ सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं
ओइ गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना Ayo padahal mau interest nih ya. Ada मा जाखो नोङो? आदा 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 नों Ai đây mini bầu được sebra hei đơn yo này nó nơi này hei khờ bạc ra nữa khờ Sa'yo ba yan sala? Wala. Bola. Để bola thắng vai. Hello thắng vai. Hả? Hopla. Sopna, biar untuk taruhan, biar untuk basic gila teman sopna, sopna buat angkene, biar untuk mencopla, tuh salah, tuh, sopna. Ai sopna aku mager cisan ke sopna ai sopna
आदा मा जाखोब्रा आं साइकेल बहा लांनो नागिरदोंलाय आदा आंनिसो साइकेला दादा आंनिसो साइकेला दादा गैला जेबो गैला नोंनियालाय नोंनिया आदा नङा नों नङा मानो नङा आं सिगाङाव बेबायदिमोन गेजेराव जन्दिस मेलेरिया जानानै साइस्थ' पार्टिया दुरबल जानानै दङ खेबसे खुदुमनि जानो हाया मानो जागोन प्लिज आंखौ हगारदो ना हगारनो आं नोंजों सिगाङाव गोसथोलायदों नामा नों नङा नों जानो हाया मानो नङा बेलाय मानो नङा I love you होनै थगायनो नागिरदों आंखौ बहानलाय सेंग्रा मालायनि संसाराव मानो आखाइ होफैदों दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों